खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं दिनै बाक्सा जिल्लानि खारुवायाव इएम मानाव गेदेर राकेश ब्रह्मआ गासै 300सो सेल्फ हेल्प ग्रुपनो दाउ रानना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दाउफोरखौ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 300थायै राननानै हरदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया मोनायाव इउक्रेननि सान्थ्रिफ्रा रासियानि पावार साप्लाइ सेन्टाराव मिसाइलजों गावफ्रुहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मिसाइल गावहरनाय जायगानि मुङा जाबाय ब्रियानस्क रिजनाव होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि जाहोनाव रासियानि गोबां जायगायाव मोब्लिबनि जेंना नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गुवाहाटीनि बरमुलुग जेलनिफ्राय सासे दायनिगिरिया आखायाव हेन्डकाफ लानानैनो जेलनिफ्राय शिव कुमार मुंनि सासे बाइक सिखाव सुबुङा खारखोमालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे शिव कुमार मुंनि बाइक सिखावखौ बरमुलुग पुलिसआ खराव बिजिरखांनायनि उनाव जेलाव जोबथेनानै दोनदोंमोन। नाथाय बे सिखावआ दिनै खारखोमालांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै आसामनि ब्रह्मपुत्र कार्निभलखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।